cắt đâu đây ôi nè rồi bao đi phải hay rồi đó mình cũng khăn nó tắc hay đi rừng Hello everyone गासिबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ गासिबो बरायनाय थाबाय आरोना स' दिनैहाय माने मिथिया आंबो थांफेराखै दिनैहाय जोङो माने जोंनि खोलाहानो मैगं खानो थाखाय फैदों आरोना स' बेखौनो नोंथांमोना आं शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय खालामनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय इन्टारेस्ट मोनोब्ला ओरैबायदि हाग्राखा आरोना दिनैसो फैफेरदों आङो फुरा खुगा गय लादों स' नोंथांमोना जेसे हायो आं शेयार खालामलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आंनि भिडिअखौहाय दुगैनो थाखाय दैया डाइरेक्ट जोङो नै ओइना आरोना भुटाना मेन भुटान माबायाव मोनफैखाबाय आरोना ओइयाव बिसोरनि भुटाननि फरेस्टफोर थायो आरोना बायदि हाग्राखा मोनोना मोना जों जास्ट नायनो थाखाय फैदों आरोना मैगंखौ दैसा बारनांगौ डाइरेक्ट भुटानाव मोनफैखाबाय आरोना बिसोरना बैयावनो गोजौ दङ आरोना ओमफ्राय बेबायदि दै निजोरा गबाय थायो आरोना हाजोनिफ्रायनो दै फायो आरो थ' मैगङानो दंना गैया मैगं दंना गैया गैस्राखाया बेबायदि आरोना मैगङा बाजिखादो बायदि आब' ओमफ्राय आरो नै ओइथिं सानै दङ डाइरेक्ट भुटान खारोना बिराद गुदुंखा दैयाबो गुदुंसो गुसु नङा दैया खाना लानोसै आरोना मिथि बेबायदि पाइपनिफ्राय गयो आरोना दैया मैगं खानो थाखाय फैदोंना आरोना फुरा प्लास्टिक लानानै मैगंखौ बेयावनो लानांगोन आरोना खिन्थु मैगंखौ मोनगोन ना मोना मिथिया दों फिसा फिसा गोरलै गोरलै आरोना ओमफ्रायथ' खाखांनानै थांजोबनायसो ओमफ्राय मोनोना मोना खानाय नायनोसै आरोना मोनाबाथ' मोनासै आरोना बिदिनोसै फुरा भुटानावनो दंफैखायो आरोना जों बर्डार बारबोबाय आरोना जोंनि माबानिफ्राय इण्डिया बर्डारनिफ्राय भुटान इण्डिया बर्डार दं बेयाव बारबोनानै दायो जों भुटानाव दङ आरोना थ' मैगं खानायखौ नोंथांमोना जेसे हायो माने शेयार खालामसै होननानै साननानै आं भिडिअखौहाय खालामनाय जाबाय आरोना स' नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय जाय फारा फारि खाखादो सिं नायनोसै आरो आं माबा ओइ साला बिबार बाबा सेस खालै बेबायदि थायो आरोना बेखौनो खायो दैनि मैगं आरोना बियो जोंनिथिंहाय कान्सि होनना बुंगोन आरोना बेखौ बिदि आरोना थ' खाना लागोन आरोना सिखाव लामासो हायालै आंबो हारसिं हायनो हानाय नङा बेयाव गिलु बिनि सायाव आरो मोनसे हाथिखौसो बांसिन गिबावगोन आं नै लामायानो माबायदिखा हाजोनि लामा मानखोलांनांगौ दायो खाखांनानै फैबाय आरोना ओमफ्राय बारा मोनासै प्लास्टिकआव एसेल'सो आरोना बारा मोनासै आरोना थ' आंनि चेनेलावहाय सोर गोदान प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना नायनाल' थानांला थ' नोंथांमोननि अननायावनो आं जौगालांबाय थानो हायो जाहाथे
थ' दायो मालायनि बारि ओरैबायदि हाग्रा फार्स्ट टाइम हायखादों आरो ना आं माने हाया आरो ना गिनाय मोनो माने जोंनियाथ' न'आवनो आजादि दै दंखायोना खाथियावनो आरो दायोथ' दै पाइप लागायबाय न'आवनो आरो लोंनायाबो फैबावसिगोनसो थ' लोंनाया जोंनिया सुइस गेटआव लायोमोन लायरे ओरैबायदि बोथोराबो थान्दाखा आरो ना थ' थांबाय थादों जेसे हायो देखायलांबाय थानोसै मैगं खानायखौबो आरो ना थ' खाखांबाय जोङो दायो मैगं खाहैनाया बेसेबां मोनबाय आरो ना खादासेल' फुरा बाहाय जायो आरो ना बे मैगङा